दुखु दं आरो मिजिं दं, मेगनावबो आंनि मोदै दं। नाथाय बेखौ फोथायनाय दं, आं फिन मिनिगोन, गासै दुखुजों आं देरहानानै दिन्थिगोन। बारहुंखा फैयो दुखुनि, जिउखौ बायग्लिहोनानै गालाङो। नाथाय आं फिन गोदान मुलुग बानायगोन, गासै दुखुजों आं देरहानानै दिन्थिगोन। ना राहा नुयो ना थांखि, लैथो गेजेराव दं जिउनि दिङा, नुवा जेबो रुगुं। नाथाय आं गोदान लामा बानायगोन, गासै दुखुजों आं देरहानानै दिन्थिगोन। मोनदों जेननाय जिउआव बार बार, गोसोआ बायग्लिदों बार बार। फिन सिखारगोन, फिन जुजिगोन, सिनायथि गावनि बानायगोन, गासै दुखुजों आं देरहानानै दिन्थिगोन। लोगो नागारलांदों जिउआव गासैबो आंनि, आंगोआबो सोंखारिदों जिउआव आंनि। दुखु गैया दा आंहा जिउआव, मोजां मोननायखौ आं होलांबाय थागोन, गासै दुखुजों आं देरहानानै दिन्थिगोन। सुखुनि लुबैनायाव आं जिउखौ खोमाना लाबाय, फिन गसंफिनगोन, फिन थांना थागोन, गोदान जिउ बानायगोन, गासै दुखुजों आं देरहानानै दिन्थिगोन, गासै दुखुजों आं देरहानानै दिन्थिगोन।